खुलुमबाय लोगोफोर गासैखौबो गोरलै सल्युशन इउट्यूब चेनेलाव फिन खनसेबाव बरायफिनबाय लोगोफोर दिनै सानडे स्पेशेलनि थाखाय आङो मोनसे पार्टिकुलार टपिकनि सायाव एक्सप्लेनेशन होआ दिनै जोङो मोस्ट टप 10 कुइशन्स नायगोन आरो बै मोस्ट टप 10 कुइशन्सफोरा मा टपिकनि सायाव जागोन दान्दिसे उनाव नोंथांमोना मिथिगोन आरो बे हिसाबै जोङो दिनैनि जा सिरिज बे सिरिजखौ आवगायलांगोन आसा खालामो लोगोफोरा स्किप खालामाजासे भिडिअखौ जोबजासिम नायगोन होननानै आरो जा बिथांमोना गोदानै फैदों बिथांमोनखौ चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लानो थाखाय खावलायबाय आरो लोगोसे बेल आइकनखौ क्लिक खालामनो थाखाय खावलायबाय जाहाथे गोदानै आपडेट होयोबा थाब भिडिअखौ नुनो मोनो स' लोगोफोर बिदिब्ला फैदो जोङो आवगायदोनि स' दिनैनि मोस्ट टप 10 कुइशन्सनि टपिकफोरा जागोन फार्स्ट फ्रेज एन्ड इडियम्स फ्रेज एन्ड इडियम्सनिफ्राय मोननै कुइशन जों नायगोन बेनि उनाव वर्ड्स इमप्रुभमेन्ट बे वर्ड्स इमप्रुभमेन्टनिफ्राय मोननै कुइशन्स नायगोन बेनि उनाव एन्टोनाइम्स जायखौ जोङो अपोजिट मिनिं होननानै बुङो बे अपोजिट मिनिंनिफ्राय जोङो मोननै कुइशन्स नायगोन बेनि उनाव वर्ड साबस्टिट्युशन्स बे वर्ड साबस्टिट्युशननिफ्राय मोननै कुइशन्स नायगोन जोङो बेनि उनाव साइनोनिम्स सिमिलार मिनिं स' बे सिमिलार मिनिंनिफ्रायबो जोङो मोननै कुइशन नायगोन स' लोगोफोर दिनै जा टपिकफोर बेफोरो गोबां इम्पर्टेन्ट जायखिजाया कम्पिटिटिभ एग्जामाव जोङो फ्रेजनिफ्राय वर्ड्स इमप्रुभमेन्टनिफ्राय एन्टोनाइम वर्ड साबस्टिट्युशन साइनोनिम बायदिफोरनिफ्राय कुइशन्स फैनायखौ नुनो मोनो आरो बेबायदि कुइशन्स फैखायो स' इंलिश पर्सन्सनि कुइशन्सफोरा नैफोरनिफ्रायनो फैयो स' बेखायनो बेफोरनि बे मोनबा टपिकनि मोननै कुइशन जोङो दिनैनि बे मोस्ट टप 10 कुइशनाव जोङो डिसकासन खालामगोन फैदो लोगोफोर बिदिब्ला जोङो दिनैनि सेसनखौ आवगायदोनि स' लोगोफोर दिनैनि मोस्ट टप 10 जा कुइशन्स बे कुइशन्सनि नाम्बार 1 आव दङ इडियम आरो फ्रेजनिफ्राय होदों स' इडियम आरो फ्रेजनिफ्राय जायखिजाया कम्पिटिटिभ एग्जामाव कुइशन फैयो बेखायनो इडियम आरो फ्रेजआ गोबां इम्पर्टेन्ट मोस्ट इम्पर्टेन्ट कम्पिटिटिभ एग्जामनि थाखाय बेखायनो लोगोफ्रा इडियम आरो फ्रेजखौ मोजाङै सोलोंना लानांगौ आरो जोंनि गोरलै सल्युशन इउट्यूब चेनेलाव थाबैनो इडियम आरो फ्रेजनि भिडिअ लाना फैगोन स' नैबे फार्स्ट कुइशन दिनैनि कुइशनाव इडियम आरो फ्रेजनि फ्राय होदों मा होनदों बेयाव इन द फलोइंग कुइशन्स आउट अफ द 4 गिभेन अल्टारनेटिभ सिलेक्ट द अल्टारनेटिभ हुइच बेस्ट एक्सप्रेस द मिनिं अफ द इडियम फ्रेज दा बेवहाय मोनसे इडियम होनाय दङ अन थिन आइस That means बर' बुंनो थाङोबा गोब्बा आइसआव बा गोब्बा बरफआव आइसनि ओंथिया बरफ थिन माने गोब्बा आरो पातलाखौ थिन होनना बुङो दा बिनि गेजेरजों मा ओंथि फोरमायनो सानदों स' बेखौ नै अपसन्सफोरनिफ्राय जोङो नैबे अपसन्सफोरनिफ्राय जोङो मा खालामनांगौ बासिना दिहुननांगौ दा which one is the most common expression of this idiom स' बे मोनसे इडियमनि मा मोनसे बांसिन माने गोरोबथावना एक्सप्रेसन बेखौ दिहुननांगौ आङो डाइरेक्ट कुइशनखौ होगोन स' बेनि ओंथिया अन थिन आइसनि ओंथिया जाबाय ओरैनो डाइरेक्टलि ट्रेन्सलेसन खालामोब्ला गोब्बा बरफाव होननाय जादों दा ओरैबायदि जायखिजाया गोब्बा बरफनि सायाव जेब्ला गसंगोन बै थागोन बा बै गोब्बा बरफा मा जालांगोन बायख्लाबलांगोन बा गब्रगोन स' बेबादिनो स' नैयावहाय थिरांथा गैयिनि बाथ्राखौ बुंदों बेवहाय थिरांथा गैयि जायगा बे थिरांथा गैयि जायगानि बाथ्राखौ बुंदों होमब्ला बिनि राइट अपसन्सखौ जोङो बि नाम्बाराव नुनो मोनो नैबे बि नाम्बाराव बेनि ओंथिया जाबाय इन ए प्रिकारियास पजिशन स' गोसोआव लाखि इन ए प्रिकारियास पजिशननि ओंथिया जे थिरांथा गैयि थिलि स' अन थिन आइसनि ओंथिया होमबा बियो इन ए प्रिकारियास पजिशन लोगोफोर स' बेबायदि इडियम आरो फ्रेजनि सायाव थाबैनो गोरलै सल्युशन इउट्यूब चेनेलाव भिडिअ लानानै फैगोन बेखायनो जा बिथांमोना गोदानै जोंनि बे चेनेलाव फैदों बिथांमोनखौ रिक्वेस्ट खालामदों नोंथांमोना जायखिजाया
कम्पिटिटिभ एग्जामनि थाखाय प्रिपारेसन खालामनो जोंनि बे गोरलै सल्युसन इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालाम लोगोसे बेल आइकनखौ क्लिक खालाम स' फैदो बिदिब्ला जोङो नेक्स्ट आरो बेबायदिनो मोनसे कुइसन नायबावदोनि अके सेम बेयावहाय मा होनना बुंदों एके इन द फलोइंग कुइसन आउट of the 4 given alternatives select the alternative which best express the meaning of the idiom phrase same बियो स' बेवहाय मा बुंदों बे ग्रुप अफ वर्ड्सआ फ्रेजआ नायनि जोङो by the skin of someone's influence होनना बुंदों by the skin of someone's influence दा बेवहाय स्किननि ओंथिया मा मोदोम बा गोब्बा बायदिफोरखौ दिन्थियो बा मोदोम जा बिगुर बे बिगुरा गोब्बा जायो नालाय बेखायनो बे गोब्बानि ओंथिखौ बेवहाय फोरमायदों सा बेवहाय नाय गोब्बानि ओंथिखौ फोरमायदोंब्ला जोङो डाइरेक्ट नाम्बार डी अप्शन्सखौ नायदों स' बेवहाय मा होनदों बाय ए नेर' मार्जिन देट मिन्स गुसेब रुगुं होनना बुंदों बे मार्जिननि ओंथिया जाबाय रुगुं नाम्बार डी जों नैबे एक्सप्रेसनखौ फोरमायनायखौ बेवहाय नुनो बाय द स्किन अफ सामवान्स इनफ्लुएन्स मीन्स बाय ए नेर' मार्जिन बेखायनो बे नाम्बार डी इज द राइट अप्शन्स अफ द हियर अफ दिस कुइसन स' लोगोफोर बेबायदि जोङो इडियम आरो फ्रेजखौ सल्युसन खालामो स' इडियम आरो फ्रेजखौ सल्युसन खालामनो थाखाय गोबां जोङो ओंथिफोरखौ मिथिनो गोनां जायो बेखायनो इडियम आरो फ्रेजनि जेसेबांखिनि कुइसन मोनो नोंथांमोना बेसेबांखिनि कुइसन मोनो जोङो नट डाउन खालामनांगौ आरो बेखौ रिपिटेसनाव जोङो नायबाय थानांगौ अब्लानो जोङो हमनो हायो आरो मा ओंथि फोरमायदों स' बेवहाय मालाबा डाइरेक्टलि होनाय नुगोन मालाबा बेवहाय इनडाइरेक्टलिबो होयो बेखायनो इडियम आरो फ्रेजआ मस्ट इम्परटेन्ट कम्पिटिटिभ एग्जामनि थाखाय जों बेखौ नायथारनांगोन बेखौ नायाब्ला जोङो कम्पिटिटिभ एग्जामाव एटलिस्ट 2 मार्कआथ' थांखायोनो आरो बेनि बारासो थांनो हागौ जायखिजाया कम्पिटिटिभ एग्जामाव बेखायनो बे 2 मार्कखौ जोङो लाखिथारनो थाखाय जों इडियम आरो फ्रेजखौ नायथारनांगोन लोगोफोर अके स' नेक्स्ट कुइसना मानि सायाव जागोन नायदोनि फार्स्ट बेवहाय मा होनदों इमप्रुभ द ब्रेकेट पार्ट्स अफ द सेन्टेन्स स' बेवहाय मोनसे सेन्टेन्स होनो सेन्टेन्सनि गेजेराव मोनसे वार्डखौ मा खालामदों ब्रेकेट होदों स' ब्रेकेटखौ जोङो नायनोसै मा होदों बेवहाय अपसना बि जाना दङ दे नैबे सि जानांगौ बिसाइड्स एस थानाया सि जानांगौ बेबो गोरोन्थि जाबाय माथो अके जायखिजाया जोङो अपसनजों बाथ्रा गैया जायखिजाया ओंथिखौ मिथिनांगौ बेनिफ्राय बेवहाय मा होनदों I live in the house close the oak tree दा बे ब्रेकेटआव क्ल'ज होनना बुंदों बे क्ल'जनि ओंथिखौ जोङो गिबियाव मिथिनांगोन स' क्ल'जनि ओंथिया जाबाय खाथि लोगोफोर बे क्ल'जनि ओंथिया खाथि अके स' खाथिबा बेवहाय नियार टु होननाया खाथियाव फोरमायो बिसाइड मानिबाबो खाथियाव फोरमायो नियार टु आरो बिसाइड होननाया खाथियाव बे मोननैयाबो खाथि फोरमायो दा नै बिसाइड्सआ जाबाय नै मोनसेया मा ओंथि फोरमायो बादै होननाय ओंथिखौ फोरमायो बियो स' एपार्ट फ्रम होननानै बुङो बेखौ इंलिसाव स' नैबे बिसाइड्स नै मोनसेया जानाय नङा नै मोननैनि गेजेराव मा मोनसेया जागोन बेखौ जों नायनांगोन दा नायनोसै मा मोनसेया बाहायथावना जागोन बेनि थाखाय क्ल'जनि थाखाय बेवहाय मा होनदों I live in the house सोरबा हाउस आरो अक ट्रि बे मोननैनि गेजेराव बे हाउसआ बे अक ट्रिनि खाथियाव दङ होनना बुंदों अके दा बे बिसाइडनि ओंथिया जाबाय जायखिजाया माने जायगाखौ माबेबा बुस्थुनि माबेबा बेसादनि खाथियाव होननाय फोरमायनोब्ला जों बिसाइडखौ बुङो ओमफ्राय जायखिजाया हाउस जा बिल्डिं जा आरो जायखिजाया अफिस जेब्ला मानिबा खाथियाव दङ होनना बुङोब्ला जोङो नियारखौ फोरमायगोन स' बेनि राइट अपसना बेवहाय नियार गोसोआव लाखि बेयाव हाउसखौ बै अक ट्रिनि खाथियाव होनना बुंदों बेखायनो बेयो जागोन नियार टु द अक ट्रि बे क्ल'जखौ जोङो नियार टु द अक ट्रि खालामनो हायो स' बेवहाय बिसाइडआ जाया बेवहाय नियार टु होननाय राइट अपसन जागोन स' लोगोफोर बेबायदि स' नैबायदिबो जोङो ओंथिखौ मिथिनांगोन बेबायदि कुइसन गोबां फैयो जायखिजाया कम्पिटिटिभ एग्जामाव बेखौबो जों सोलोंना लानांगोन मोजाङैनो दा नेक्स्ट कुइसना सेम बेजोंनो नायनि जोङो बेवहाय मा होनदों
ओके इमप्रुभ द ब्रेकेट्स पार्ट्स अफ द सेन्टेन्स स' आगोलनि बायदि जोङो बेवहाय ब्रेकेट्सखौ इमप्रुभ खालामनांगौ स' मा मोनसेया जायो बे ब्रेकेटाव होनाय जा वर्ड बेजों मा मोनसेखौ जोङो सोलायनो हायो बेखौ जों बेवहाय होनांगौ होमबा नायनि जोङो हेरिस decided to opt out of the program for his own benefit sorry benefit नङा दै benefit बियो benefit जाना दं स' होमबा बेवहाय अफ्टनि ओंथिखौ जोङो लोगो लोगो नायनांगोन स' अफ्टनि ओंथिया मा बासिनाय जायखिजाया बासिनायखौ जों दा मा मोनसे सरि बेनि ओंथिया जुदि बासिनायब्ला जोङो बेवहाय अप्शन्सनि गेजेराव मा मोनसे अप्शन्सआ बेजों गोरोबगोन बेवहाय जोङो सोलायनो हागोन बेखौ नायनांगोन दा फार्स्ट नाम्बार ए अप्शन बेवहाय मा होनदों चुज बा चुजनि ओंथियाबो जोंनिया बासिनाय होमबा जों बे चुजदों अफ्टनि जायगायाव होमबा जों बे चुजखौ बे अफ्टनि जायगायाव जोङो बाहायनो हागोन होमबा बेवहाय अप्शन्स ए आनो राइट एन्सार जागोन बा नाम्बार बि खोनाय नाम्बार बियाथ' बेक होनना बुंदों बेकनि माने उनसो जाहैगोन रिच होननाय माने मा सहैनायसो जाहैगोन थ' जाखाया आरो स' नैबे जाबाय चुज स' गोसोआव लाखि जों अफ्टनि जायगायाव चुजखौ होनो हायो मानो होनबा अफ्टनि ओंथिया जुदि बासिनायब्ला चुजनि ओंथियाबो जोंनिया बासिनायानो जायो बर'आव अके स' लोगोफोर दायो जोङो नेक्स्ट कुइसन आवगायदोनि मा होनदों अके नैबे जाबाय अपोजिट वर्ड जायखौ जोङो एन्टोनाइम होननानै बुङो जायखिजाया सिलेबासाव जों एन्टोनाइम होननानै मोनो जा एन्टोनाइमनि ओंथिया जाबाय अपोजिट वर्ड जा अपोजिट मिनिं मोनसे वर्ड जायनि अपोजिट मिनिंखौ जोङो दिहुननो नांगौ जायो स' बेबायदिनो बे मोनसे कुइसन सिलेक्ट द अप्शन्स दैट इज अपोजिट इन द मिनिं टु द वर्ड गिभेन स' बेवहाय मोनब्रै जा अप्शन्स होनाय दङ बे मोनब्रै अप्शन्सनि कय होननाय जा सोदोब बे कय होननाय सोदोब मा मोनसेया अपोजिट जायो उल्था सोदोब होनना बुङो जे बर' बे उल्था जायो जों बेखौ बासिना दिहुननांगोन दा बेखौ बासिना दिहुननो थाखाय जों मा खालामनांगोन बे कयनि जा ओंथिखौ बर'आव जा ओंथि जायो बेखौ जों मिथिग्रोनांगोन बे ओंथिखौ मिथिब्लासो जे जों बे ओंथिखौ मिथिब्लासो जोङो बे अप्शनजों जोङो बे अपोजिट मिनिंखौ नायगिरना दिहुननो हागोन जा होमबा बिनि कयनि ओंथिखौ जोङो मिथिनांगोन कयनि ओंथिया जाबाय लाजि गुसु गोसोआव लाखि लोगोफोर कयनि ओंथिया जाबाय लाजि गुसु लाजि गुसु होमबा बे कयनि ओंथिया लाजि गुसु जायोब्ला बेनि उल्थाया मा जागोन जाय लाजिनाय गैया जाय माने लाजिथारा थ' बेफोरबायदिया माने अपोजिट मिनिं जाहैगोन बे लाजि गुसुनि होमबा जों बेवहाय मा मोनसेया माने लाजि गैयिखौ फोरमायो बेखौ नायनोसै जोङो स' बेवहाय डाइरेक्टलि जों नुनो मोन्दों ब्राजेन ब्राजेननि ओंथिया जाबाय माने लाजि गैयि जायफोर निल्लास लाजि गैयि बेफोरखौ जोङो ब्राजेन होनना बुङो होमबा कयनि अपोजिट मिनिङा जाबाय ब्राजेन लोगोफोर गोसोआव लाखि लोगोफोरा नट डाउन खालामना लायोबा मोजां जागोन मानो होनबा बेफोरबायदि जा कुइसन बे कुइसनखौ आं गाव बानायाखै आं बेखौ कालेक्सन खालामदों जे मा इयाराव मा रोखोमनि कुइसन फैदों आरो मा एग्जामाव मा रोखोमनि कुइसन फैयो ज' बेफोरबायदि कालेक्सन खालामनानैसो दिनैनि बे भिडिअखौ खालामनाय जादों बेखायनो नैफोरबायदि जा कुइसन बेफोरो गोबां कमन गोलैयो जे कमन हिसाबैसो आङो बे कुइसन फैनायखौ लाना फैदों बेखायनो नट डाउन खालामनानै लाजागोन नेक्स्ट नाम्बार 6 मा बुंदों नाय स' नाम्बार 6 बुंदों सिलेक्ट द अप्शन्स दैट इज अपोजिट इन द मिनिं टु द वर्ड गिभेन स' सेम बियो आगोलनि बायदि स' बेयाव मा होनना बुंदों टार्स स' टार्सनि ओंथिखौ जोङो नायनांसिगोन दा बेयाव टार्सनि ओंथिया मा बेखौ नायनांगोन स' टार्सनि ओंथिया जाबाय सुंद' बा गुसुं सुंद'खौ फोरमायो बेयो टार्सनि ओंथिया होमबा जों बे सुंद'नि उल्थाया मा जागोन गोलाव जानो हागौ गुवार जानो हागौ जायखिजाया आरो माबा मोनसे जाहैगोन दा जोङो अप्शन्सनि गेजेराव नायनो बेनि ओंथिया मा जायो बेवहाय फार्स्ट क्रुड होनदों क्रुड माने बेयो साफा खालामैखौ फोरमायदों बे साफा खालामैखौबाथ' बेयाव जाया बेजों जाया बेयाव मा होनना बुंदों भार्बस थ' भार्बसनि ओंथिया जाबाय अके बे भार्बसनि ओंथिया जाबाय गोबांद्राय सोदोब माने मा खालामनाय बुंनाय बा बाहायनाय आरोना माने बहुद माने सुंद'यै नङा आरो बेनिया बहुत गुवार बाथ्रा बुंनाय स' होमबा बे भार्बसआनो बे टार्सनि अपोजिट मिनिं जाहैगोन बेयाव
So B is the right option here. So गोसोआव लाखि purpose नि ओंथिया जाबाय गोबांद्राय सोदोब बाहायनाय तारमाने माने गोबां सोदोब बाहायो आरो बे टार्स नि हिसाबै सुंद' बाहायनाय दा purpose नि ओंथिया मा जागोन गोबांद्राय सोदोब बाहायनाय जागोन स' बेनि उनाव जबिएला जाया बेनि उनाव एफ टाबो जाया बेवहाय स' बे ओंथिया जाबाय रंजालु आरो बेनि उनाव अफ नि ओंथिया जाबाय सरि एफ नि ओंथिया जाबाय गाहाम माने थिक आरो बेयो एफ नि ओंथिया स' गोसोआव लाखि बेनि थाखाय बी इज द राइट अप्शन अके जोङो आवगायदिनि नेक्स्ट कुइसना मा बुंदों नायदिनि अके नैबे जाबाय साबस्टिट्यूशंस वर्ड अफ द फ्रेज दैट मीन्स मोनसे फ्रेज मोनसे ग्रुप अफ वर्ड होनाय थायो जाय वर्डनि माने मोनसेल' सोदोबाव ओंथिखौ फोरमायनांगौ मोनसे सोदोबजों फिन होनाय होनना जोंनो बाथ्रा दङमोन ना मोनसे बर' रावखान्थियाव जेरैबायदि मोखौ दोनग्रा न' जेरै गलि होनना बुङो स' बे रोखोमनि थारमाने नैबे बे रोखोमनि ओंथिखौ जों बेवहाय नायनांगोन जाय अके जाय कार बायदिखौ फाहामो गारि कार बायदिखौ फाहामो बेफोरखौ मेकारनि होनना बुङो स' बे रोखोमनि नैबे थारमाने सोंथि माने साबस्टिट्यूशंस वर्ड दा बेवहाय कुइसनखौ नायनो जों मा होनदों इन द फलोइंग कुइसन आउट अफ द 4 गिवन अल्टरनेटिव सिलेक्ट द अल्टरनेटिव व्हिच इज द बेस्ट सब्स्टिट्यूट अफ द फ्रेज ओके बेयाव मोनसे फ्रेज होनाय दङ नैया बे फ्रेजनि मा मोनसे सब्स्टिट्यूट मा मोनसे माने सोदोबा बिनि ओंथिखौ फोरमायो जों बेखौ नायनांगोन बाय ए पार्सन हु कालेक्ट कुइन्स सासे मानसि जाय मानसिया रांखावरि कालेक्ट खालामो दैट मीन्स बियो रांखावरिनि सायाव स्टाडि खालामो स' बेफोरबायदिखौ बुंनाय जादों बेवहाय होमबा जों बेखौ नायनांगोन बेनिफ्राय स्नरकेलाराथ' जाया बे स्नरकेलारा बे दैजों थानाय सोमोन्दो थानाय दै सिङाव दोबैलांनाय बेयो बिसोर सोमोन्दो दङ ओमफ्राय नेक्स्टआ मा होनना बुंदों डेल्टोलजिस्टआबो जाया बेवहाय बेनिफ्राय बेवहाय मा होनदों फिलुमेनसिट स' फिलुमेनसिटनि ओंथिया जाबाय जाय माने मेथ्सनि इन्सट्रुमेन्टफोरखौ बुथुमो बेखौसो फिलुमेनसिट होनना बुङो बे जाया दा बेवहाय होमबा अपसन्सआ मा थालांदों जोंनिया निउमिसमेटिस्ट स' निउमिसमेटिस्टनि ओंथिखौ जों मिथिनांगोन दा स' निउमिसमेटिस्टनि ओंथिया बेनो जाय रांखावरिनि सोमोन्दै स्टाडि खालामो जाय रांखावरिनि साइन्टिस्ट होननानै बुंनो हायो रांखावरिनि बिगियानिकखौ जोङो निउमिसमेटिस्ट होननानै बुङो होमबा बेजों सोमोन्दो दङ बेखायनो सी इज द राइट अपशंस अफ दिस कुइसन गोसोआव लाखि ए पार्सन हु कालेक्ट कुइन्स इज निउमिसमेटिस्ट बेखौ मोजाङै गोसोआव लाखि लोगोफोर नट डाउन खालामना लालां कमन गोलैगोन बेफोरबायदि कुइसन नेक्स्ट मा होनदों नायनि सेम बियो ए ग्रुप अफ बीस दैट मीन्स बेरे फालो बेरेनि फालो होनना बुंदों दा जों बेरेनि फालोखौ मा होननानै बुङो जों बेवहाय नायनांगोन ओके दा फार्स्ट अपसन होनदों कुइभार माने जाबाय जाय जेराव जों थिर जमा खालामनाङो कार गावनाय जा थिर बे थिरफोरखौ जमा खालामो बेवहाय जाया स्कुल बेवहाय ग्रुप अफ स्टुडेन्ट्स होननायबाथाय स्कुल जानो हागौमोन नाथाय बेवहाय गैया होनाखै दा बेनि उनाव स्वार्म होनना बुंदों स' स्वार्मनि ओंथिया जाबाय फालो स' बेवहाय फालोखौ फोरमायो दा फालोबाथाय ए ग्रुप अफ बीस माने मा बेरेनि फालो नङा होमबा बेवहाय स्वार्मआ मा जाहैगोन राइट अपसन जागोन बे सोंथिनि थाखाय बाथि बास बेयाव मा होनदों BASK बेथ' जाया नै मोनसेया जाया बेवहाय होमबा स्वार्मआ जाबाय राइट अपसन अफ दिस कुइसन स' लोगोफोर बेबायदि बे जाबाय साबस्टिट्यूट अफ द फ्रेज साबस्टिट्यूट माने मस्ट कम्पिटिटिभ एग्जामाव नैफोरबायदि कुइसन फायखायो आरो फायखागोन दा मिनिमाम 2 मार्क आं खमसो होनना बुंदों बेनि बाराबो फैनो हागौ स' मिनिमाम 2 मार्क्स जायखिजाया माने एग्जामाव बे साबस्टिट्यूट अफ द फ्रेज होननाय बेयो फैखायो जोंनि बे गोरलै सल्युसन इउटुब बेफोरनि थाखायबो भिडिअ लानानै फैगोन स' दा बिथांमोना जोंनि चेनेलाव गोदानै फैदों स' बिथांमोनखौ आङो आरोबाव खनसे रिक्वेस्ट खालामदों नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालाम जों बिदिनो गोदान मोजां कम्पिटिटिभ एग्जामनि थाखाय भिडिअ सिरिज लानानै फैगासिनो आरो जोङो खालामगासिनो भिडिअ अके दायो जों नेक्स्ट नायनि अके नेक्स्टआव मा होनदों सिलेक्ट द अपसन दैट इज सिमिलार इन द मिनिं टु द वर्ड गिवन अके बे जाबाय साइनोनाइम लोगोफोर
जोङो एन्टोनाइमखौ खालामखांबाय दयो उल्था सोदोब दा नैबे साइनोनाइम एखे सोदोब थारमाने मोनसे सोदोब जा मोनसे सोदोबा माने गुबुन मोनसे सोदोबजों गोरोबलायो ओंथिया गोरोबलायो बेबायदिखौ जों साइनोनाइम होननानै बुङो जेरैबायदि बिग होनना बुंबा हिउजखौबो जोङो हिउज जों सिमिलार दङ थिन होननानै बुंबा स्किन होननाय बायदिफोरजों जेरैबायदि सिमिलार मिनिं जायो साइनोनाइम जायो स' बेफोरबायदिनो जों बेवहाय साइनोनाइमखौ बासिना दिहुननांगौ दा बेवहाय डाइरेक्ट साइनोनाइम होननानै लिरनाय फैनाय नङा बेबायदि सोंथि फैगोन सिलेक्ट द अप्शन डेट इज सिमिलार इन द मिनिं टु द वर्ड गिभेन जेराव नों सिमिलार इन द मिनिं होननाय ओंथि नुयो बेवहाय मिथिखा बियो साइनोनाइमनि सोंथि होननानै बेलेग बेलेग ओंथिबो फैनो हागौ जेब्ला सिमिलार होननाय वार्डआ थागोन अब्ला मिथिखा जे बियो साइनोनाइम होनबाथाय मोनसे वार्ड होनाय थागोन बे वार्ड जेरैबायदि नैयाव एब्र'सियेल होनाय दङ बे एब्र'सियेला बे ग्रुप सरि बेवहाय जा अपसन्सफोर होनाय दं बे अपसन्सनि जायखिजाया मोनसेजों बियो गोरोबलायो दा जों नायदोनि बेवहाय माजों गोरोबलायदों स' गिबियाव जों ओंथिखौ मिथिनांगोन बेवहाय ओंथिया मा स' एब्र'सियेल होनना बुंदों स' एब्र'सियेलनि ओंथिया जाबाय अमृत स' अमृत मानेथ' माहा मिथिखागौ स' अमृतखौ जेब्ला लोंनो लुगैबाय थागोन नङा होमबा जायखिजाया जों गोलोम बोथोरफोराव जेब्ला कुल ड्रिंकफोरखौ मोनो होमब्लानिया बेनो अमृत जायो बै माने गोलोम बोथोरनि थाखाय स' बिदिनो बेवहाय जों नाय माजों गोरोबो बियो फार्स्ट फर्मेल बि जानाय नङा ग्रेन्ड बियो जानाय नङा ओमफ्राय कास्टमारि बियो जानाय नङा आं डाइरेक्ट होखाबाय सुइटनि ओंथिया जाबाय गोदै स' बे गोदैजों एब्र'सियेलजों बियो गोरोबलायो बा सिमिलार मिनिं दङ बेखायनो बे सुइट इज द राइट अप्शन्स अफ दिस कुवेश्चन फ्रेन्ड्स अके नेक्स्ट मा होनदों नायनो अके नेक्स्टआव मा होनदों एखे सेम बियो सिमिलार मिनिं साइनोनाइमानो एक्सकालपेट स' एक्सकालपेटनि ओंथिया जाबाय दाय गैयिखौ जों एक्सकालपेट होननानै बुङो अके बेवहाय एक्सकालपेटनि ओंथिया जाबाय दाय गैयि स' दाय गैयिबा जों नायदोनि माबे बिजों गोरोबो सिमिलार ओंथि फोरमायो नायदोनिसै कनभिक्टनि ओंथियाथ' दायनिगिरिखा बियो जाया बेनिफ्राय अके एबजल्भनि ओंथिया बेवहाय उदां खालामनाय गोसोआव लाखि नायनि नेक्स्टखौ नायनि मा होनना बुंदों आरो बेनिसनि ओंथिया जाबाय होखारहरनाय बे जानाय नङा बेनि उनाव प्रमटनि ओंथिया जाबाय दावगानाय बा जौगाहोनाय प्रमटनि ओंथिया बे जाया बेवहाय होमबा बेवहाय एबजल्भ इज द राइट अप्शन अफ दिस कुवेश्चन फ्रेन्ड्स गोसोआव लाखि एक्सकालपेटनि ओंथिया जाबाय दाय गैयै जेब्ला जों बेवहाय मा होनना बुंदों उदां खालामनाय होनना बुंदों स' दाय गैयै मानसिखौथ' उदां खालामगोन होमबा बेजों बियो मा खालामो सिमिलार बा बेजों बियो नैबे मा दङ सिमिलार ओंथि फोरमायो एबजल्भआ स' गोसोआव लाखि एबजल्भनि ओंथिया जाबाय उदां खालामनाय एक्सकालपेटनि ओंथिया जाबाय दाय गैयि होननानै बुंनाय आरोखि एक्सकालपेट स' फ्रेन्ड्स टप 10 कुइसना बेखिनियानोमोन स' आसा खालामो लोगोफ्रा भिडिअखौ मोजां नांदों आरो भिडिअखौ जुदि मोजां नांदोंब्ला लाइक शेयार आरो कमेन्ट खालाम आरो बेनि सोलायबो बांसिन कुइसन जोङो लाना फैगोन मोजां कुइसन सोंथिफोर लाना फैगोन थ' दिनै स्पेसियेल सानडे स' स्पेसियेल सानडेनि जा टप 10 कुइसन जों बेसेयावनो फोजोबबाय स' उनाव लोगो मोनफिनगोन दिनैनि थाखाय एसेयावनो दोनथ'बाय स' थेंक इउ